नाय तंनाय खाजानि ताखु बुहुक किसिं साक सालाय संनो जतनो लामसबो कसरानि हुक बारसेनेलो आं ते कैसा भिडियो कथाल नरने बुसकांगो आं तुबुय फाइपिका अमखायखा बरय बुथाय सुं बिसि बुरुम बाहायकै गोबां थायरिमान बुथाय मान बुफांगो आबनो तुय आं नरने बुसकांगो साइ खेनारिनाय ते फुनुकनाय ते नरंनो कयो आं आनिमो भिडियो न पुइलानसिनि पाइ थाक जरा नायनान बागै मो बरय बुफां ताबुक बुथाय थाय याखनै अमहायकै बुथाय बेबांनो खागै पाइजाक अ बुफां ताबुक महाय बुफांनो सुं तामखायनाय सुं बुसकां बिसिनि बागै सुं तियार खायना बागै तामखायना नां आमनो आं नरने बुसकांगो ताबुक साइ खेनारिनाय नायदि मो थानाय बिसिवो सुं या फांगो मुखसा नारगै तानै याखनै बेरे दम आसायै मनिनो बिसिसावो बुफां अंगै ते बुबार बारै बुथायबो थायका जों बुथाय गोबां न मानखा ताबुक बुथाय थाइबै मानि जरावखै जोंबनो बिनि याफां हानि सिमि मुखसा एबा मुगनुय नारुयाखनै सुं तानै पाइखाय अ जागावो तालसारक निया गलखाय एबा आबुन सिकांफानो और बेरे दम आसाय फायनाय रतमुय आरोनो बिसिङो जतनि स्लाय कतरकुक बेदेक आबनो सुं नारुकनाय तेई सिकन जे बेदेक फाइमानि आबनो सुं खागै खिबि पाइनाय ते आबनो सुं तालाफि खायना नांनाय ते काइसाफानो बेदेक तंरुया अंगनानि बागै हेका अमहायकैनो जों नायै तालाफि खाय तंते खाय बिनि जराव खायनो ब चुगुय तरि लगुय याखनै बुथाय थायनाय खाजानि ताखु बुहुक सं अमहायकैनो सुं बिसि बुरुम सिनि बरयनो गोबां थायरिमानो तै नरक अ बरय बुफांनो हाव तंतुतैनो खागै माननाय ब जुगलाक बिसि अमहायकैनो बिसि बुरुम सुं तानै रिखाखै बुथायबो गोबां माननाय सुबु जुगलाक तै आनिमो रायदानो जाजाखाखै नरंनो आं कयो सब्सक्राइब खायनानि तापकदि बेल आइकन यासि बेरादि गोबां खाय किसिं साक सालाय संनो शेयर खायदि सुंमुं तंखाखाय कमेन्ट बक्स खाय सुंहरदि हामबाय आनो लगिरि मामबागै।